हेलो लोगोफोर, दिनै आं गोदान मोनसे भिडिअजों फैबाय। दिनै आङो भिडिअखौ साबस्क्राइबारनि बादै बुंनो सानदों आरोना। दा जोंहा इउटिउबाव मोनसे गोदान सिस्टेम फैबाय, माने सिगां समफोराव बेफोरबायदि नङामोन आरोना। दा गोदान माबा मोनसे माने साबस्क्राइबार काउन्टखौहाय सिगाङावहाय हाइड खालामना दोनोबा नुवामोन आरोना, बेसेबां साबस्क्राइबार दं बेखौ नुवामोन। दा ओमफ्राय जोंनि गोदानफोरनिफ्राय प्रब्लेम जाबाय आरो, गोदानफोराहाय साबेसे दङ बेखौ नुजोबो नालाय, बेयो जोंनि थाखाय प्रब्लेम जाबाय। ओमफ्राय सिगां टाइमावथ' जेनेबा नुवामोन, नुयिफोरनि थाखाय मोजांमोन। जायफोर सिगाङावहाय खालामगनो हादों इसोरनि थाखाय मोजां जाबाय आरो। दा जोंहा गोदान नालाय जोंहानिया गैया, माने जोंहा माने आंनियानो आरो आंनियाबो गैया, साबस्क्राइबार गैया आरो। ओमफ्राय दा बेखौनो एसे दुखु मोनदों आरो गोसोआव, माने साबस्क्राइबार गैया। ओमफ्राय हाइड खालामनानै दोनबा नुवामोन, होनबा एसे भिउस फैयोमोन, ओमफ्राय भिउस फैनायजों लोगोसे साबस्क्राइबाराबो एसे फैयोमोन। ओमफ्राय नै दा गैया नालाय एसे खम जागोन आरो, एसे डाउनसिन जागोन। एसे दुखु नांदों बिदि जानायनि थाखाय आरो। सिगांफोरनि फुराना इउटिउबारफोरा मालाय एसे फार्स्ट टाइम खुलिनायावहाय बेफोरबायदि खालामनानै लाबोनो हानायाव एसे भिउस, एसे साबस्क्राइबारा भिउसिन जायोमोन। दा जोंनि नैबे दानि गोदानावहाय सिगाङाव वार्निं होखादों आरो, सिगाङाव वार्निं होखाबाय, माने जायफोरनाखि हाइड खालामनानै लादोंमोन साबस्क्राइबारफोरा, जेनेबा नुयिनि थाखाय हाइड खालामनानै दोनोमोन, बिसोरनिखौबो दाना अट'मेटिक नुसिगोन बिदि होननानै अर्डार होखादोंमोन आरो। ओमफ्राय दा बियो जाफैबायानो आरो, दाफोर जाबाय। आंबो हाइड खालामनानै दोनदोंमोन, थेवबो आंनिखौबो दा हाइड खालामनानै दोनदोंबाबो अट'मेटिक हारसिंनो ओमफ्राय बियो अन जानानै थाबाय आरोना। टिक मार्क खालामनानै दोनदोंमोन नालाय आङो, बे आनटिक मार्क जानानै थाबाय। ओमफ्राय दा नायनोसै आरो माबायदि जायो, माबायदि जालाङो। माने कन्टेन्टसफोर मोजां मोजां लाबोनो हानांगोन, इडिट, ओमफ्राय बिदिनो थाम्बनेइलफोर मोजां मोजां बानायनो हानांगोन। बेफोरबायदिबा फैयो आरोना साबस्क्राइबार, भिउसफ्रा। नायनोसै, आंनाबो एसेबां माने मोजां जाखाया, इडिटबो बांद्राय खालामनो रोंखाया आङो। ओमफ्राय कन्टेन्टआबोथ' बिदिनो जानला मोनला आंनि हाथाइ बाजार जानाय आरोना, मा खालामनो, बेफोरबायदिनो जाखायो आंनिया। ओमफ्राय बबावबा थांनाय, आलासि जाहैनाय, हाबा, बार्थडे, बेफोरनो आरो। नायनोसै, बिदिनो खालामलांबाय थानोसै आरोना। उनावहाय बांद्राय हाखा दावरा, बिदिनो हाखु दाखुआबो खामानिफ्रा मोजां जाया आरोना। ओंखायनो एसे लासैया साबसिन जायो। ओंखायनो नायलांबाय थानोसै, मोजां मोजां लाबोनो नाजालांसै आरो। बिदिबा एसेबां गोलाव खालामला दिनै भिडिअखौ, बेखिनिखौनो बुंनो थाखाय भिडिअखौ लाबोदोंमोन आङो। सल'फोर भिडिअनि थाखाय बेखिनियानो, एसेयावनो दोनथ'नाय जाबाय। बाय लोगोफोर, सोरबा फुंनि समाव नायदोंबा गुड मर्निं, ओमफ्राय मोनाबिलि टाइमाव नायदोंमोन बिदिनोथ'। नायनायाथ' रावनाबो सेम थायाना, जिखुनु समावहाय मानसिया फ्रि थायो, बे समावसो आखाइयाव मबाइला थायो नालाय, बे समावसो नायो मानसिया। ओंखायनो बयनिबो थाखाय बिदिनो मर्निं नाइट खोन्थाहरनाय थाबाय। बिदिबा दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनबाय। थेंक इउ।